बे आइया बबाव थांलायखोथाय? आइयै थांलायखोथाय? आलु गोजा बेलेग मैगंबो गैया मा ओंख्रि संनोथाय? खोन्थालाङाबो बबाव थांखोथाय? हाथ'लां जेबो गैयाबा। खोन्थालाङाबो मालाङाबो आलु गोजा मा ओंख्रि संनो? बहा थांनायसो होनदों नोङो? नोंनिफ्राय बिराद खोथा मिथिनो गोनां दं आङो। मा जाखो? मा खोथा मिथिनांगौ दङ? दाख्लै बे भद्रजों थरलाजों फैदोंमोन जोंहानाव। बे सैमाया मा खोथा एरना होफैलायखो? गाव गाज्रिखायनो मालायखौबो गाज्रि नोजोरजोंल' नायो बियो। नों मालायखौसो गाज्रि होनदों। नोंलाय माथो बिक्रमखौ मोजां मोनोनो? औ आयै। आरो माथो नों बेजों ज' थायोनो? मा सिरिस थाखो खोन्था? औ आयै, जों सानैजों लिभिं रिलेसनशिपआव दङ। मा होनबा नों बेजोंसो ज' थामारो? आयै, हाबा जानायखौ आं आंनि लाइफनि जोबोद गिदिर डिसिसन सानो। सासेया सासेखौ मोजाङै मोनथिया हसिया हाबा जाब्रबनो आं सानाखै। उनावहाय हाबानि उनाव जुदि गोरोबलायाब्ला गारलायलायनाय जायोब्ला मा जानो? जोंनि समाजाव बेफोर गनायजाथाव नङा। सासेया सासेखौ मिथिग्रोनानैसो हाबा जानाया मोजां आयै। मानसिफोरजों मिथिजाबा मा बुंजागोन? आरो बिफाजों मिथिबा बुजाथारगोन नोङो। गाबोननो हाबा जाखांनायनि उनाव गोसोआ गोरोबलायाब्ला गारलायलायोब्ला आंनि लाइफआ मा जागोन? बेफोरबायदि सभाबा गारनोबा गार। आरो दिनैनिफ्राय बेजों दारायलाय। बिफाजों मिथिब्ला बुग्लिजाथारगोन नोङो। फरायनो होनायाव मोजां फरायखा। बिदिब्ला बे गासिबो प्लेनिंआनो नोंसो। नोंबो आंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो। जों सानैनि गेजेराव हाबोबा बेफोरबायदिनो जाखानांगोन। आं नोंनि खोमा माबा मोनसे जादोंमोन। नोंखौ ओरैनो थांगौ। नोंसो थांग्रोदोलै। थाला बथल नोंनो गोलैदों। रानि बिमानोसो लांनो नागिरदोंमोन। आंहा रानि मोनथ'वाखैना। रानि बिमानोसो लांनो नागिरदोंमोन। बे हिनजाव गायदियाबा न'आव दंना गैया? बैसागो बोथोर ना सोरनावबासो लोंहैना दङ। है माथो बारनो हायालै। है रानि बिमा। लाजि गैया गावसो सेंग्रा गोरलैफोरबायदि जि लोंनानै फैसोबाय। हाबा जानानै लाजिया नोङो बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाजों ज' ज' मोसाहैफानो? हिनजाव दंना गैया जाखो नोंहा? बेफोरबायदि मोसानोबालाय आंखौ मानो लाबोनाय? खुरिया लोंनाय जानायावलाय एक्सपार्ट बियो। सेंग्रा सिख्लाफोरजों खोब मिनि ग्लाब ग्लाब लोंहैयाखै बे। माथोआथ' हिनजावनि बायदि। बोरै हिनजावलाय एफा गोजौ जाखो? ना मेगनासो जाला ना खर'आसो जाला। आंनि हिनजाव नंगौना नङा? आं नोंनि हिनजाव नङा सोरथो हा? नोंहा सोरबा गोसथोनाय दंबावो बुंनो? नै बिमा आङो नोंनो मा लाबोदों? बे बाजै दुर्लाय मोनानिफ्राय आंनो लोंनो आग्लायनायखौ सोनानै लाबोदों आं। नोंखौ बेसे अनो आङो।
जानो बै आदै अरगा मोना खोनाबा मा साननांगौ बिमा बिमानि आखल जाखो मा फावसो होनदों खालाय बिसिनाव दोनना फैनानै आंखौ बारना जोनाया दिनै बारनानै जोनो हाबावगोन सानदों नामा नोङो नै आखायानो साना दं देलाय दिनै जोनो हायोबा नोंखौसो उल्था होखागोन आं नै हामालै बिमा बैसागु बोथोराव बेबायदि दावराव दावसि जानो हामासो होनदों नोङो हामासो होनदों नोंखौ बेफोरबायदि गुन्दा नांथिबा फैथारामोन आं नोंखौ सोर फैबानो खोन्थादों लोगो बुंनायावनो नोंखौ सोर आंनि खारफानो थिनदों गायदे देखायनो हौवा मोननाय नङा होननानै नों आंनि खारफाबोदों नामा नों लाज गैयै आरो बेफोरबायदि बुंबावदों फैखाथारामोन आंबो नोंजों नोंनि गोदै गोदै बुंनायावसो आंबो फैदों मेल्ला रायथिफैदोंमोन आंखौबो बैसागु बोथोरावदि हिनजावा न'आव हारसिं दं बेखौ मिथिया गावहासो सेंग्रा गोरलै बायदिनो ओजोंबा जों थांना लोंथिंगासिनो मिनिखाग्लायनो थौ बिमा जोंहा बेखौ एसे लोंनोसै हामालै बिमा दावराव जानांला मानसिफोरा खोनाबा मा सानगोन बैसागु बोथोराव रंजानाय बोथोराव बिदि दावराव जानाङा थौ बिमा जोंहा बेखौनो एसे लोंहैनोसै होथारगोनसो आं मानसिखौनो नायनो हाथारला एकदम होथारसैसो नामा नै आं जानो होननानै सङोबाय ओरैनो लस खालामबाय बे आंखौ जाजोबथारनांगौ नों बे दोसे ओंखामखौ जाजोबखागोन फै फाग्ला फै गिनानै लामा ससेयाव लोगो हमफैग्रोलायबाय नामा ओमफ्राय बैसागुफोरा मोजाङैनो थांबायबा मोजांजोबबाय मोजां गाज्रिनि गेजेरावनो थांबाय मोजां जाखागोन बांद्राय गाज्रि जाबाय ओमफ्राय नोंखौ गाज्रि मोनगोन होननासो फैथारबाय नङाबाथ' गासिबो खोथाखौ फनाव रायज्लायजोबखाबाय फैयाबाबो जासिगोन गोसो गैयाबालाय माथो फैनाय नोंथ' आंनि खोथाखौ एसेबो बुजिखायानोसै नोंनाव दाना मानो आंनि फंफ्रोमबो फिसा फिसा खोथा बुंनानै नोंनि खर'आव नाङो सिगांलाय माथो आं जा थांखि लायो आं जि सानो बेखौनो नोंबो मोजां मोनखायोमोन दालाय माथो आंनि मोनफ्रोमबो साननाय हनाय नोंनि बेरेखासो जाजोबखो ओमफ्राय सिगांलाय मा मोजां मोनलायजेननायाव ओरैनो एक्टिंसो खालामोमोन नामा आं सहायनो हायियावसो बेफोरबायदि डिसिसन लानो गोनां जादों न'खरनि मानसिफोरा आरो गामिनि मानसिफोरा बिराद बुंसोलायदों जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बेनि थाखायसो आं बेफोरबायदि थांखि लानांदों जायखिजाया खोथाया बेल' जे नों आंजों थाफाला माने नों आंनिफ्राय गोजान जानो नागिरदों बेखौलाय आरो मा बुजिनो आद्रा दंबावो गोसो गैला आखौ नोंहा खोथायाथ' बेसो दा खाफालाव दङब्ला सानसे लोगो मोनफिनगोन आं नोंजों थाफानो हालासो होनना बुंदों दा खाफालनि खोथा नोंसिनि न'खरनि मानसियानो आंनो हरखाला नोंबो आरो दा आंनिफ्राय गोजानाव थानोसै होननानै दा नोंबो थांखि लाखाबायबालाय बे खाफालनि खोथाखौ ओरैनो दाय होनालाय मा मोनबावनो जाय सिमांखौ जों एसेबांसिम जों ज' थानानै जों सिमां सुजुखाबायमोन गासैखौबो जोङो थांखिखौनो लाखाजोबखाबायमोन दा गेजेर ससेयाव बिदि गोजान जालायदोंबाबो जोंनि मोजां मोनलायनाय थागोन खबर लालायबाय थाखागोन माथो खबर लालायबाय थागोन उनाव लोगो मोनगोन नों थांखिखौनो नों बेलेग लाखाबायब्ला नोंसिनि न'खरनि मानसिया आंनो हरलानो होनखाबाय बेयावलाय आरो उनाव लोगो मोनफिनलायनायनि मा आसा दंबावो नोंहा नोंनि लामाया जुदासै दिनैनिफ्राय नोंहा नोंनि गोसो बायदि सोलिबानो जाबाय आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैला नोंबो एसे बुजिदो ना खाफालाव दङब्ला जों उन समाव लोगो मोनफिनलायगोन जेबो खोथा बुंनांला नोङो खोनासंनो बाबाय आङो खाफालनि खोथा नों गोसोआनो गैखायाबा बे खाफालनि खोथा बुंना जागोन नामा दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला होनना सानना लाखादों ना आंनिफ्राय एसेबां गोबावनिफ्राय बोनायखौ हरखाबै बिदि सिफायोब्ला सोर सहायना थानो हागोन एसेबाबो रागा जोंखागोन
गोजान जानो होननानै थांखि लाखानायालाय मानो गाबबावो? जों सानैजों गावस्रालायदोंबाबो आंनि अननाया अरायनोसो थाबाय थागोन। समजों लोगोसेनो आंखौ बावगारलाङोबाबो आंनि गोरबो बिखाया अरायनोखौनो हास्थायबाय थागोन। नेना थागोन आं नोंनि फैफिननायखौ। दे होमबा खेबसे मिनिदो, थांसै आङो। दे होमबा थांलायनोसै ना?